खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि बलेन दैमारि दिनैनि खौरांखौ आं नोंथांमोननियाव फरायथिनानै होनो आखायाव लाबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। अदालगुरि जिल्ला अरां पुलिस थानानि सिङाव थानाय मानुमारि गामिनि राजु बर'आ मुम्बाइआव खामानि मावनो थांनानै गोमाना दं। खौरां मोनथिनाय बादिब्ला राजु बर'आ मुम्बाइआव 31 जुलाइ 2022 खालार खालि मुम्बाइआव खामानि नागिरना बिसि फिसाय थांदोंमोन। नाथाय जायगा सहैनि सिगाङावनो 2 आगस्ट 2022 खालार खालि मुम्बाइ साखाथिनिनो इगतपुरी रेलवे स्टेशनाव दसे ओंखारनाय समावनो गाज्रि सुबुंफोरनि आखायाव गोग्लैनानै राजु बर'आ गोमानानै थालांदों। ओंखायनो गासै रायजो राजाफोरखौ राजु बर'नि बिदाया जानबुं नं 8099459954 जानबुं नङाव राजु बर'खौ बबेयावबा नुसनबायोब्ला फोरमायहरनो गुरै खावलायहरदों। दुखुनांथाव खौरां, गावनि फिसायानो बिसिखौ खर'आव देनानै बुथारना दैमायाव गारहरना फोजावहरदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय थाइगिरगुरि गामिनि फिसाय बिष्णु बसुमतारिया गावनि असे बिसि सोदोमस्रिखौ गुबुननि नखराव नांगोल जांख्रा जाखांनानै जौ लोंना फैनानै नखराव दावराव दावसि जानानै गावनि असे बिसिखौ खर'आव देनानै जिउ फोजोबो। लोगोसे जायगानि एबा न' खाथिनिनो गंगार जावफ्लं-लङा दैसायाव फोजावहरनाय गोथै देहाखौ बोखांना मोनबाय। बाक्सा जिल्लानि मेदाकाटआव भेटेनारि साब सेन्टार मावखुलि बेखेवदों। जिब जुनार फिसिनाय आरो जिब जुनारनि बेराम आजार फाहामथाय होनाय थांखिजों बाक्सा जिल्लानि मेदाकाटआव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ भेटेनारि साब सेन्टारखौ बेखेवनानै होदों। साब सेन्टारखौ बेखेवनानै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बुंथियोदि गोबाव समनिफ्रायनो जोंनि जिब जुनारफ्रा मोजां फाहामथाय मोनैनि थाखाय गोबां बेरामजों थैबोनो गोनां जादों। नाथाय बे बाराव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नाजानायजों जिल्लानि मोनफ्रोम साब डिभिजनाव भेटेनारि साब सेन्टार लुफुंनो थांखि लानायखौ मिथिहोयो। बेजों लोगोसे बे मावखुलिनि थाखाय खुंथाय गोहोनि सोरखारा सा-80 फिल्ड एसिस्टेन्ट मासिनि थाखाय फोसावथाय होबाय होनना मिथिहोयो। बेजों लोगोसेनो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ एमएलए रबिराम नार्जारिया आथिखालनि खुंथाय गोहोनि सोरखारखौ सोंखारिनायखौ गोख्रों फिनजाथाय होयो। राकेश ब्रह्मआ बुंथियोदि एमएलए रबिराम नार्जारिया बर' हारिनि मोनसेबो मोजां बाथ्रा सानबोआखै आरो खामानि मावबोआखै। गावनि गादिनि थाखायनो मोनसे समाव बर' हारिनि गेजेराव दाङाबाजि खालामनानै गोबां सुबुंफोरखौ गावजों गाव बुथारहोग्रा सुबुङानो जाबाय रबिराम नार्जारि। बेनिखायनो बेनि बाथ्राखौ रायजोफ्रा जेबो साननांगौ आरो रायलायनांगौ गैया। बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैगौ 6 दाननि गेजेराव रबिराम नार्जारिनि थाखाय मोननै बाहागोआव गावस्रालांसिगोन। बेनिखायनो रायजो राजा आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव थानानै गोग्गो समाज दानाय आरो गोख्रों खामानि मावनो खावलायो। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि जथाय सोरखाराव बिदा आरो फंबाय बादि अनलायनाय दं। बेनिखायनो फैगौ 15 बोसोरसिम जथाय सोरखार दाफुंलांगोन। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ 24 घन्टानि गेजेराव रायजोनि थाखायनो 18 घन्टा सान हर खामानि मावगासिनो आरो फैगौ 2 बोसोरनि गेजेराव फारफ्रोमबो बिथिङावनो जौगानाय सनानि बिटिआर दाफुंगोन होननानै गोख्रों रावजों बुंथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। दिनैनि खौराङा एसेनोसै। आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो थाखाय दाबाव। गोजोन्थों।